लागोन सुखु दुखु सानैजों गोहो हरदो बोर हरदो आफा हे गसाइ नोंनो आंनो आंबो नोंनि बे जिउआव रानना लागोन सुखु दुखु सानैजों गोहो हरदो बोर हरदो आफा हे गसाइ ओमफ्राय नै बेकग्राउन्डआव बेने जोंनिनो जायनि माने जायनि बार्थडे आरो ना बार्थडे गार्लनि माने मिउजिक भिडिअ आङो प्ले खालामना दोनदों एसे लाइटआ माबानायखाय एसे सम नुदों आरोना लाइट थानायखाय बेनो जोंनिया नै बार्थडे गार्लनि भिडिअ नै बार्थडे गार्लनि भिडिअ and then साउन्डखौ होआ कपिराइटनि थाखाय and then नै बिराद जिरायनो कम्फर्ट आरोना बिराद मोजां मोनदों माने मा जागासिनो फुजानि केकखौ जाबाय दं एक्चुअली आंबो मोजां मोनदों बिराद मोजां स' नाइस ना रुमा माबायदि ओमफ्राय आं बार्थडे गार्लनियाव सोंनोसै and then माबायदि मोनखो बिराद मोजां मोनदों थैंक यू सो मच फर दिस वन्डरफुल सरप्राइज एक्सपेक्ट खालामाखैमोन माने एसे हिन्ट दंमोन जे माबा मोनसे प्लेनिं खालामगासिनो बाहेरावबो जोङो बाजै आं आदा जिरायगासिनोमोन ओमफ्राय गयारिया हारसिं थांनानै बिनि रिसेपसननि मानसिफोरजों फ्रन्ट डेस्कनिजों रायलायगासिनोमोन ना थ' हिन्टखौ मोनखाबायमोन जे सामथिं इज लाइक कुकिं बिनि उनाव आइ मास्क एन अल होबाय बाहेरावनो नैखौबो गानहोबाय क्वीन वाला क्राउन ओमफ्राय आरो आइ मास्क दिहुननाय लोगो लोगो नुबाय ना हेपि बार्थडे होननानै दसेनो गोमोलायदों आरोना मा जाखो होननानै थेंक इउ सो माच आइ जानायाव अर्डार मोनसे एसे जानोसै बारा गोबाव खालामा मुभिसाव थांनो हागौ थारमाने जों मुभिस माने फिल्म नायनो हागौ जुदि नागिरनाय जायाबा माबा खालामनोसै जोङो ओमफ्राय दा जानोसै जानानै ओमफ्राय सेलिब्रेट खालामनो हायो बिन्दास एकदम टेनसन गैया स्ट्रि बेनिफ्राय थेंक यू सो मच या बेब लेट्स पार्टी लिरनाय दंबावो नै ओमफ्राय याव सोफा माने साबोसेनि साब्रै ग्रुप जानाया मेनुआव नैखिनिखौ अर्डार होजागोन आरो ओमफ्राय एभेलेबेल दं आंनि चइसनि जानांगोन दिनै बियो ओमफ्राय नै जोंना दुगुआ बेसेबांबा गेलेगासिनो दिनै दुगु बेलुनफोरखौ ओरैबायदि माबागासिनो मोजाङानो फारसे गैबावा मोजां गैला मा जाखो पति हूँ बनता है नहीं आई डिजर्व इट Yeah, you deserve it. कैसा वो बोल रही है Let's dance. डांस हाँ इसको जोर से बजाऊंगा ना पीछे हमारा म्यूजिक वीडियो भी चल रहा था ये भी एक्सपेक्ट नहीं किया था कि ऐसा कुछ भी प्लान करेगा करके थान्दा जानायनि बेखौ लोंनानै होनानै बेलेग फैगासिनो दं बेखौ लोंग्रोदो फैबायानो खोमा कोकखौ मोनसे लादो थेंक यू सो मच सर जिरायनानै जानोसै इयाव जिरायनानै आरामै नायै जानो हायोथ' ना नोंहा इयाव जिरायनानै जेनेबा आंबो जानो दे मोनसे गोथाव पिज्जाया नंगौ चीज लगाना जाना नायनोसै आंनि हैप्पी बर्थडे टु मी Cheers. Karintar dong, para kat sepulang apa ke? Karintar dong. Ini sama-sama ya. Suni birthday. Ini satu ang. Mana jaga bi? So I'm really lucky to have him in my life.
थैंक यू सो मच मस्त वेलकाम चलो जोंनि सारप्राइजआ बेखिनियावनो फोजोबबाय एन्ड देन दा फिडिं केमेराखौ राउन्ड खालामदो नै डेक'रेसना बेमोन आरोना बेमोन ओमफ्राय दा मोजाङै नायनो हायो आरोना मुभिसफोर बिन्दास एन्ड नैथिं माबाबो दङ ना मुभिसफोर स्क्रिन दङ गेदेर बेयाव नायनो हायो गोसोबायदि नै बेयाव जिरायनानै ओमफ्राय नैयाव जानानै नैयाव नायनो हायो नैयाव सेलिब्रेट खालामबाय ओमफ्राय दिस इज द एक्जिट मोजां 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 oh I love this a lot thank you so much thank you